खुलुमबाय। गिबियावनो गासैखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। लोगोसे बड'लेण्ड राजखान्थि निउज चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङापारायाव सासे बर' लाइमोनखौ बुनानै रोजा रोजा रां सेख'नानै लादों। राङापारायाव सासे सुबुंखौ गारिजों फैबाय थानायावनो गारिखौ लाखिनानै 1 लाख रां लुथिदों। बे जाथाया जादों राङापारानि जुगिबिल न'सिनि अमेन्द्र बर' मुंनि सासे फालांगिरिनि सायाव। खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथाया बालिपारायाव गारिनि टायार बायनो होननानै सानावनो अमेन्द्र बर'आ ओंखारलांदोंमोन। बे समावनो लामा गेजेराव गंथाम गारिजों फैनानै अमेन्द्र बर'नि गारिखौ बेंना लाखिनानै बिथांखौ बुसे बुनानै नोगोद 1 लाख रांखौ सेनानै लाखियो। मिथिनो मोननाय बायदिब्ला दुथांफोरखौ पुलिसआ हमबाय। दुथांफोरनि गारि नाम्बारा थामहिनबा गावनि गारिया AS12 AK 7622 आरो ML 05 AF 4776। बे गारिनि साबा दुथां सुबुङा गाग्लोबना अमेन्द्र बर'खौ हुमखि होयो आरो गारि सिंनिफ्राय ओंखारहोनानै बिथांखौ गाग्लोबो। दायनिगिरिफोरनि मुङा फारियै सादु गुरु, कृष्णकान्त दास, अर्पण कछारी, दिगन्त कछारी, सुजित कुमार खन्दिकयखौ दायो राङापारानि पुलिस बिफाना हमबाय आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला सादु गुरुआ खारखोमानानै दङ आरो दुथांफोरखौ अमेन्द्र बर'आ राङापारा पुलिस थानायाव FIR होबाय। चिरां जिल्ला आइजो अनसाय आफाद आरो बिजनि दख'रा आइजो अनसाय आफादआ उन्दै हिनजावसाखौ देहायारि सोमोन्दो लाखिनानै गथ' जोनोम होनायनि दायनिगिरि ब्रज कुमार ब्रह्मखौ आयेन बायदि साजा होनो दाबि खालामदों। गसाइगाव प्रेस क्लाबआव गोदानै आफादगिरि महरै हाफिजुर रहमान आरो नेहाथारि महरै रुबुल पाठक बिथांमोना गोदानै सायख'जाबाय। गंसे बर' नखरनि दुखुनांथाव बाथ्रा। धेमाजि जिल्ला सानजारि नोगोर सिमोनसापरिनि सिङाव थानाय दलंगुरि गामिनि बिफा अरुण ब्रह्म, बिमा प्रियंका ब्रह्मनि आंगो फिसाज्ला मुस्रि थुनलाइ ब्रह्मआ गोबाव साननिफ्राय किडनि गाज्रि जानानै दं। गोबां डक्टरनाव फाहामथाय होदोंब्लाबो दासिमबो आंगोनि फिसाखौ फाहामनो हायाखै। दा दुखुथिया बिमा बिफाया गावनि फिसाज्ला मोजां थासारियाव लाबोनो थाखाय गोबां रांहारि जेंनायाव गोग्लैदों। दा थुनलाइ ब्रह्मनि बिमा बिफाया आंगोनि फिसाखौ मोजां थासारियाव लाबोनो थाखाय गासै बर' रायजो राजाफोरखौ मदद होनो खावलायहरदों। दुखुथिया बिमा बिफाया आंगोनि फिसाज्लाखौ मोजाङाव लाबोनो थाखाय थामहिनबा मोजां डक्टरनाव लांबावनो थाखाय नैबे होखानाय एकाउन्ट नाम्बाराव 3199569796 IFSC अर्थात IFSC कड SBI N 000856 होनायाव हेफाजाब हरनो हागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।